हे गाइस, आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। आयदाया जाहैबाय गेलेमु एबा आसामनि स्पर्ट्स जिकेनि सायाव। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना सापर्ट खालाम। आं बिदिनो गासिबो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथांमोननि अनसायनाय आरो अननाय मोनोब्ला आरो आं PDF फाइलबो बानायगासिनो, साननैसोनि उनाव डाउनलड खालामना लानो हानाय खालामना होगोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। आसामाव गिबिसिन बबेयाव स्टेडियाम बानायनाय जादोंमोन? अब्ला नाम्बार 1 कुइसना मा होनना बुंदो? आसामाव गिबिसिन बबेयाव स्टेडियाम बानायजेननाय जादोंमोन? अब्ला अपसन ए आव होनाय दङ जरहाट, बि आव दङ उदालगुरि, सि आव दङ गुवाहाटि, डि आव दङ कार्बि आंलं। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ए जरहाट। जरहाटआव गिबिसिन स्टेडियाम बानायनाय जादोंमोन। बे स्टेडियामाव गिबि रणजी ट्रफि मेच खुंनाय जादोंमोन। नाम्बार 2 कुइसन। बबे खालाराव भगेश्वर बरुवानि जोनोम सानाव अभिरुचि गेलेमु सान हिसाबै फालिनाय जायो? नोंथांमोना आं राइट एन्सारखौ बुंनायनि सिगां राइट एन्सारखौ दिहुननो नाजा। गावनि मेलेमखौ सुनानै नाय बेसेबां गोसोआव दङ। अब्ला नाम्बार 2 कुइसना मा होनदो? बबे खालाराव भगेश्वर बरुवानि जोनोम सानाव अभिरुचि गेलेमु सान हिसाबै फालिनाय जायो? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन बि 3 सेप्तेम्बराव अभिरुचि गेलेमु सान हिसाबै फालिनाय जायो। 3 सेप्तेम्बर बोसोरफ्रोमबो भगेश्वर बरुवानि जोनोम सानाव गेम होनाय जायो। नाम्बार 3 कुइसन। बबे बोसोराव भगेश्वर बरुवाया गिबिसिन आसामनि हिसाबै सनानि बान्था मोनदोंमोन? अपसन ए आव होनाय दङ 1855, बि आव दङ 1866, सि आव दङ 1855, डि आव दङ 1966। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि 1966 मायथाइयाव भगेश्वर बरुवाया एशियान गेम्सआव सनानि मेडेल मोनदोंमोन। बियो थाइलेण्डनि बेंककआव जादोंमोन आरो बियो 800 मिटार रानिं कम्पिटिशनाव मोनदोंमोन। नाम्बार 4 कुइसन। गाहायाव होनाय भगेश्वर बरुवाया गिबि खेबनि थाखाय आसामनि जानानै बबे बान्थाखौ मोनदोंमोन? अपसन ए आव होनाय दङ पद्मश्री बान्था, बि आव दङ पद्म विभूषण, सि आव दङ भारत रत्न, डि आव दङ अर्जुन बान्था। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि अर्जुन बान्था। अर्जुन बान्थाखौ बियो 1966 आवनो मोनदोंमोन। नाम्बार 5 कुइसन। हिमा दासनि निक नेम एबा गुबुन मोनसे मुङा मा? जों गासिबो मोनथिखायो नङा होमब्ला? अपसन ए आव होनाय दङ धिं एक्सप्रेस, बि आव दङ आसाम एक्सप्रेस, सि आव दङ सराइघाट एक्सप्रेस, डि आव दङ स्पिड रानार। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ए धिं एक्सप्रेस। नाम्बार 6 कुइसन। टकिअ अलिम्पिकआव लाभलिना बरग'हाया मा बान्था मोननो हादोंमोन एबा देरहानो हादोंमोन? अब्ला अपसन ए आव होनाय दङ ब्रन्ज, बि आव दङ सिलभार, सि आव दङ गल्ड, डि आव दङ मोनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन ब्रन्ज मेडेल। अपसन ए ब्रन्ज मेडेलखौ बियो 2020 सामार अलिम्पिक्स वुमेन्स बक्सिंआव मोनदोंमोन। बिनि वेटआ जाबाय 69 केजि आरो बियो मेजर ध्यानचंद खेल रत्न एवार्डबो मोनदोंमोन बक्सिंनि थाखाय।
Number 7 question गाहायाव होनाय आइबा Youth Women's World Boxing Championship 2017 आव आसामनिफ्राय सोर देरहानो हादोंमोन एबा बान्था मोनदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ए आव दङ जमुना बर', बि आव दङ अंकुसिता बर', सि आव दङ हिमा दास, डि आव दङ लाभलिना बरग'हाय। माने गुबुन हारिनि बा गुबुन मिडियामनि मानसिफोरा जोंनि बर'नि जिकेखौ लाना फैया नालाय, बेनिखायनो आं बर'नि सायावबो मोननैसो स्पर्ट्सनि सायाव MCQs बानायदों। बेनि राइट एन्सारा जागोन अपसन बि अंकुसिता बर'। अंकुसिता बर'आ आइबा Youth Women's World Boxing Championship 2017 आव गुवाहाटीआव जिउआव बान्था बा देरहानो हादोंमोन। बियो गुवाहाटीआव जादोंमोन 19 निफ्राय 26 नभेम्बराव। नाम्बार 8 कुइसन अंकुसिता बर'आ मा मेडेल देरहानो हादोंमोन? अपसन ए आव दङ ब्रन्ज, बि आव दङ सिलभार, सि आव दङ गल्ड, डि आव दङ मोनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि गल्ड। सनानि मेडेल बियो देरहानो हादोंमोन आरो बियो नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सआव 2018 आवबो सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। नाम्बार 9 कुइसन आइबा वुमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियन्स 2019 आव जमुना बर'आ मा मेडेल देरहानो हादोंमोन? अपसन ए आव दङ ब्रन्ज, बि आव दङ सिलभार, सि आव दङ गल्ड, डि आव दङ मोनसेबो नङा। अब्ला बेनि जमुना बर'आ जोंहा मिथिखायो नङा मा मेडेल देरहानो हादोंमोन। बेनि राइट एन्सारा जागोन ब्रन्ज अपसन ए। आइबा वुमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप 2019 आव ब्रन्ज मेडेल मोनदोंमोन। बियो रुसियानि उलान उदआव जादोंमोन आरो सेकेन्ड इन्डियान अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। बियो गुवाहाटीआव जादोंमोन। नाम्बार 10 कुइसन हिमा दासआ अर्जुन बान्थाखौ माब्ला मोनदोंमोन? अपसन ए आव दङ 2014, बि आव दङ 2016, सि आव दङ 2018, डि आव दङ 2020। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि 2018 आव हिमा दासआ अर्जुन बान्थाखौ मोननो हादोंमोन। नाम्बार 11 कुइसन लाभलिना बरग'हाया अर्जुन बान्थाखौ माब्ला मोननो हादोंमोन? अपसन ए आव दङ 2014, बि आव दङ 2016, सि आव दङ 2018, डि आव दङ 2020। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि 2020 मायथाइयाव लाभलिना बरग'हाया अर्जुन बान्थाखौ मोननो हादोंमोन। नाम्बार 12 कुइसन शिवा थापाया अर्जुन बान्थाखौ बेसेबां मायथाइयाव मोनदोंमोन? अपसन ए आव होनाय दङ 2014, बि आव दङ 2016, सि आव दङ 2018, डि आव दङ 2020। बेनि राइट एन्सारा जागोन 2016। 2016 आव शिवा थापाया अर्जुन बान्थाखौ मोनदोंमोन आरो बे अर्जुन बान्था मोननायफोरखौ गोसोआव ला, बियो जोबोद इम्पर्टेन्ट एग्जामाव फैयो। नाम्बार 13 कुइसन जयन्त तालुकदारा अर्जुन बान्थाखौ बबे बोसोराव मोनदोंमोन? 2006, 2007, 2008, डि आव दङ 2021। बिनि राइट एन्सारा जागोन 2006 अपसन ए। 2006 आव जयन्त तालुकदारा अर्जुन बान्थाखौ मोनदोंमोन। बियो आर्सारिजों सोमोन्दो दङ बा बियो आर्सारि गेलेग्रामोन। नाम्बार 14 कुइसन मनालिसा बरुवा मेहतानो माब्ला अर्जुन बान्थाखौ होनाय जादोंमोन? अपसन ए आव होनाय दङ 1987, बि आव दङ 1997, सि आव दङ 2007, डि आव दङ 2017। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन
Option A 1987 1987 आव मनालिसा बरुवा मेहतानो अर्जुन बान्थाखौ होनाय जादोंमोन आरो बियो टेबल टेनिस प्लेयारमोन बियो टेबल टेनिसजों सोमोन्दो दङ Number 15 question आसामनि बयनिख्रुइ बांसिन मुंदांखा गेलेमु सावरायलायसि एबा मेगाजिननि मुङा मा अब्ला बेयाव मा होनना बुंदों 15 नम्बर कुइसनाव माने आसामनि बयनिख्रुइबो बांसिन बबे मेगाजिनाव स्पर्ट्सनि बागै सावरायनाय एबा खौरां लानानै फैयो अप्शन ए आव होनाय दङ खेला बि आव दङ अभिरुचि सि आव दङ अलिम्पिक्स डि आव दङ स्पर्ट्स स्टार्स अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बि अभिरुचि अभिरुचिनि सुजुगिरिया बा एडिटरा बरेन्द्र महन चक्रवर्ती बेखौबो गोसोआव ला फैनो हागौ Number 16 question लकप्रिय बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनायखौ आसामाव माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन अप्शन ए आव होनाय दङ 1950 बि आव दङ 1951 सि आव दङ 1952 डि आव दङ 1953 बेनि राइट एन्सारा जागोन 1952 अप्शन सि 1952 मायथाइयाव जागायजेनदोंमोन बेयाव गिबि खेब देरहानो हादोंमोन रेलवे स्पर्ट्स क्लाब पान्डु आरो 2021 आव आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड एसिया देरहानो हादोंमोन बेयो लेटेस्ट Number 17 question बबे बोसोराव आसामाव हादरारि गेलेमु बा नेशनेल गेम्सखौ खुंनाय जादोंमोन अप्शन ए आव होनाय दङ 2010 बि आव दङ 2009 सि आव दङ 2008 डि आव दङ 2007 बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन डि 2007 आव नेशनेल गेम्स जादोंमोन बियो 33 नेशनेल गेम्स इन्डिया बियो 9 फेब्रुवारिनिफ्राय 18 फेब्रुवारिसिम जादोंमोन बबेयाव जादोंमोन गुवाहाटीयाव जादोंमोन Number 18 question आसाम जोलुर आफाद आसाम फुटबल एसोसिएशनखौ माब्ला दानाय जादोंमोन अप्शन ए आव होनाय दङ 1951 बि आव दङ 1952 सि आव दङ 1953 डि आव दङ 1954 अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए 1951 मायथाइयाव आसाम फुटबल एसोसिएशनखौ दाजेननाय जादोंमोन बिनि गाहाय मावख'आ आरजि बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्स गुवाहाटीयाव दङ बिनि आफादगिरिया नब कुमार दले 19 नम्बर कुइसन गुवाहाटीयाव गिबि खेब सानसेनि इन्टारनेशनेल क्रिकेट गेलेनाया सोरनि गेजेराव जादोंमोन अप्शन ए आव होनाय दङ भारत आरो पाकिस्तान बि आव दङ भारत आरो सोनाब इंडिज एबा वेस्ट इंडिज सि आव दङ भारत आरो बांलादेश डि आव दङ भारत आरो इंलेन्ड अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बि भारत आरो वेस्ट इंडिज एबा सोनाब इंडिजनि गेजेराव जादोंमोन 17 डिसेम्बर 1983 मायथाइयाव जादोंमोन बेनो गिबि वान डे इन्टारनेशनेल क्रिकेट मेट्चमोन आसामनि गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव जादोंमोन Number 20 question थार्ड खेलो इन्डिया युथ गेम 2020 आ बहा जादोंमोन अप्शन ए आव होनाय दङ दिल्ली बि आव दङ महाराष्ट्र सि आव दङ आसाम गुवाहाटी डि आव दङ हारियाना अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ अप्शन सि आसाम गुवाहाटीयाव जादोंमोन आसाम गुवाहाटीयाव जादोंमोन आरो गिबि 2018 आव दिल्लीयाव जादोंमन खेलो इन्डिया युथ गेम्सआ नैथियाव महाराष्ट्रनि पुनेयाव जादोंमोन 2021 आव पांचकुला हारियानायाव जानो गोनांमोन नाथाय फावसायनाय जादों जायासै पस्टपन खालामनाय जादों
नोंथां दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना सापर्ट खालाम आं बिदिनो नोंथांमोननि अननाय आरो अनसायनाय मोनोब्ला गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन आरो नेक्स्ट भिडिअआव मा आयदानि सायाव भिडिअ लानानै फैनांगौ कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना गोबां भिडिअ नायनो थाखाय आंनि डेसक्रिपसनखौ चेक खालामनो हागोन आं डेसक्रिपसनाव माखासे लिंक होनानै दोनदों दिनैनि थाखाय एसेनोसै